मा ओंख्रि जाखो? दुगैदोंना दुगैयाखै? खिदोंना खियाखै? बेफोरखौ सोंदोना? गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस। बिखौ बाजादोना? अब्ला है। हेलो एवरीवन, बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बीएम प्रोडक्शननि बेनाराव दिहुनजानाय जाफुंगोन 2 फिल्मखौ फैगौ जुन दाननि 4 थारिख रबिबार खालि निउ एफआव होनो थांगासिनो दङ। बिनिखायनो जायफोरा बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बिथांमोन, नोंथांमोना बेबायदिनो निउ एफखौहाय प्ले स्ट'राव एबा गुगोलाव डाउनलड लानानै नोंथांमोना 100 रां होनानैहाय खेब 4नि थाखाय नायनो हागोन। बेबायदिनो सप्तायाव खेबसे नायनो हागोननो। दा जायफोरा बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोना बे एपखौ निउ एपखौ डाउनलड लानानै नायनो हागोन आरोखि। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। Silakan sulai Silakan sulai pelan sikit tadi. Ayo kurung tinggi terbaik. Gimana terbaik? बेदर मोनजानाय खोथा दंलै आहा बस। आरो लुफाबसिन दखाना खेवनाय सम जाबाय। साइसथार नामाब्रा बाजै नोंबोनि फिसाजोआलाय? आंबो नोंजों नेथ'फानोसै नामा बाजै? गैया, गेन्द्रिद्रिसो। अजनानो महनसे जागोनदां। हैद, साइस नङाबा नेला। आं थांसै बिदिबा। आंलाय साइस जागोन सानदोंमोन। थांदो बिदिब्ला। नों आंखौ बिदिसो बुंबावदों गथ'? नों माजों थाहैदो नोंबो सोरगोआव? ओरैनो जानाय थानाय खिनायल'? नोम्फायासो आंखौ हाबा खालामनानै लाबोदों, मिथिबाय? आंहा आफाखौ अननाय गैयामोनब्ला नोंखौ मा लांखायावनो अमा शेक होनाय बायदि अराव हांसिगौमोन आं। जेबो नङालै। ओमफ्राय बाजै खबर सबर माबोरै? मा ओंख्रि जाखो? दुगैदोंना दुगैयाखै? खिदोंना खियाखै? बेफोरखौ सोंदोना? गोबावजों लोगो मोननायखाय सोंबायब्रा बस। बिखौ बाजादोना? अब्ला है। मा सिमां समायनानि एक्स? मा गोदान सिमां नुनायखौ खुजाथ्रानो? वा बेंककआव थांबावसिगोन नों आंनो जुथा जरासे लाबोफानाय। बेखौ गाननानै नोंखौ आं फ्लाइं किक होनां। Bom bom